दा मोनसे बिषयखौ जोङो नायनि गंसे न'खरा इसोरखौ ओरैबायदि समाय होदोंमोन आरो बिसोरनि इसोरखौ समाय होनायनि गेजेराव माबायदि नुजाथियोमोन आरो माबायदि परिबेस जादोंमोन जों बेखौ एसे नायनि जागायजेननाय 4 अध्याय बावहाय नायब्ला मोनगोन आरो एसे फरायनोसैबो आङो बेसे फरायनो बावहाय आदमनि न'खरनि बाथ्रा बुंदों जागायजेननाय 4 अध्याय 1 निफ्राय लानानै 7 पदसिम फरायगोन बावहाय होनदों आदमा गावनि बिहि हावाजों लोगोसे थानायखाय बियो बिसा थाबाय आरो बियो कायनखौ सारिनानै होनदों फोरबुनि सहायजों आङो सासे बिसा हौवा मोनबाय आरो बियो बिनि फंबाय हाबेलखौ सारिबाय ओमफ्राय हाबेला मेन्दा गुमग्रा आरो कायना गआव जिराद मावग्रा जादों आरो गोबावनि उनाव कायना हायावनि फिथाइफोरखौ इसोरनो सालामि बावनो लाबोदों आरो हाबेलाबो गावनि फालोनिफ्राय गिबि जागिनाय मानैसो मेन्दा बिसाफोर आरो बिसोरनि मेजेमखौ बावबाय अब्ला इसोरा हाबेल आरो बिनि सालामि बावनायखौ नाजावबाय आन्थाय अब्ला इसोरा हाबेल आरो बिनि सालामि बावनायखौ नाजावबायनो आन्थाय कायन आरो बिनि सालामि बावनायखौ नाजावाखै बिनि जुनै कायना बिमायनो राग जोंनानै मोखां सोमदों अब्ला फोरबुआ कायनखौ होनदों नोङो मानो राग जोंदों नोङो मानो मोखां सोमदों नोङो गाहाम मावब्ला नोंनि सालामिया मानो नाजाव जानाय नङा नोङो गाहामै मावाब्ला पापआ नोंखौ हमनो थाखाय दरखंआव जमबाय थादों बियो नोंखौ हमनो हास्थायो नाथाय नोङो बिखौ फेजेननो नांगौ प्रेज द लर्ड बावहाय माने आदम आरो हावाया जेब्ला बिसोरो एडेन बागाननिफ्राय होखारजानानै बिसोरो बेबादिनो संसार जाबाय बिसोरो बिहि फिसाय जानानै बिसोरो फिसा जोनोम मोनबाय कायनखौ जोनोम होग्रोबाय बिनि उनाव माबाखौहाय बिसोरो कायनखौ जोनोम होखांनायनि उनाव हाबेलखौ जोनोम होबाय कायना बिदिनो हायेनाव माने बे हायावहाय आबाद मावग्रा जाबाय फिसाला गिबिया ओमफ्राय फिसाला उन्दैया हाबेला जाहैबाय मा जानो बिसोरो मेन्दा जुनार फालो सिग्रा जाबाय बेनिफ्राय बेबादिनो बिसोरो संसारावहाय मावनानै जालांबाय आरो ओमफ्राय बिदिनो बिसोर थायै एसे गोबाव समफोरनि उनाव इसोरखौ हामबाय होननो बुलि बावनो थांदों आरो बिसोर दा बेबादिनो जों इसोरखौ धन्यबाद होआ होमबा जा जेरैहाय मा होनो इसोरनि अननायजों इसोरनि आशीर्बादजों मा होनदों कायनखौ मोनबाय होनना बुंदों हाबाया माने आदमनि बिहिया बेनो बे मोनसे आशीर्बादजों मोननाय आरो दा बेनिखायनो बिसोर इसोरनि दयाजों देरलांबाय आरो इसोरनि अननायजों बिसोर देरलांनायखाय बिसोर मावै दाङै जानो हानाय गोहो मोनबाय आरो बिसोर आबाद मावनानै जाबाय बा जुनार फिसिनानै जाबाय बिनिखायनो बिसोर मा जाबाय इसोरखौ हामबाय होनो थाखाय बुलि बावनो थांदों मोनसे थि जायगा सायख'नानै बिसोर थांबाय आरो दा बेबादिनो मा जाबाय कायनाबो गावनि मावनानै मोननाय आबादफोरनिफ्राय थाइजेननाय फिथाइफोरखौ लाबोदों बेनिफ्राय लाबोनानै मा जाबाय बियो बुलि बावबाय ओमफ्राय आरो हाबेलाबो मा जाबाय गावनि जुनारफोरनिफ्राय जोनोम जाजेननाय बेबादिनो मोजां गुफुं बोरमा मेन्दाफोरखौ जुनारफोरखौ लाबोनानै बुलि बावफैबाय अब्ला बै समावहाय बे हाबेला गावनि मोजां साफा माबाफोरखौहाय बियो जाजेननाय बोरमा फिसाफोरखौहाय मेन्दा फिसाफोरखौहाय लाबोनानै बुलि बावनायाव बिनि उखुन्दैया बुलि बावनायनि उखुन्दैया जेब्ला थोंजों सिद्दा न'खांथिं थाङो अब्ला मैसोजों नाजाव जानाय जाबाय दा प्रेज द लर्ड ओमफ्राय जायनि उखुन्दैया सिदा थाङालासिनो बारजों आलाय-सिलाय जाबाय बिनि बुलि बावनाया नाजाव जायाखिसै होननानै हमना लानाय जायो आरो बै समावहाय दा बेबादिनो मा जाबाय बे हाबेलनि माबाया बुलि बावनाया नाजाव जाबाय नाथाय कायननिया नाजाव जायाखिसै आरो बेना सिदा थांबाय नालाय हाबेलनिया बे नाजाव जानाय जाबाय आरो
आरो बे मा जाबाय गुफुंखौ लानानै फैनानै गुलि बावफैदों आरो बेनिखायनो इसोरा बिनि मावनायखौ हामजा जादों आरो नाथाय कायेना मानो नाजाव जायाखिसै बेवहाय बुंदों जे नोङो गाहामखौ मावनायमोनब्ला मा होनो नोंनि सालामिया मानो नाजाव जानाय नङा नोङो गाहामखौ मावब्ला नोंनि सालामिया मानो नाजाव जाया बियो ओरैबायदि जादों बिनि सालामि बावफैनाय फिथाइ सामथायाव एम्फौ सुनाय दंमोन सेवनाय गेसेवखौ होफैबाय अब्ला बे दागो गोनांफोरखौ होबाय फाब बावनाय फाब खेमानि बुलि बावनाय बायदिसिना मा बुलि बावनाय जुनारफ्रा मा जानांगोन दागो गैयै जानांगौनो दाबो बेबादिनो दागो गोनां फुनि गोनांफोरखौ मोनसेल' रंनि दागो गैयै जानांगौ दा जेरैहाय मा होनो जोंना एम्फौफोरा सुनानै खुमब्राफ्रा थेंगोनागना जाना थायोना ज'जिसि गेजेरावहाय दा बिदिखौ नोङो दान होफैबा जोङो माबायदि नुगोन ना बेनिखायनो थाइजेननाय फिथाइफ्रा गुफुंफोरखौसो लाबोनांगौनो गुफुं फिथाइफोरखौ ओंखायनो हाबेला साफाफोरखौ नायनानै इसोरनो लाबोदोंमोन आरो ओंखायनो नाजाव जादों आरो दा बेबायदिनो जोंबो मालाबा मा जायो मिथिगोना गिर्जाफोराव दान होनायफोरा मालाबा फैसा गिजिखौनो नुवा नुस्लाबा दोननायसैना सोरबा बिदिनो जायोना ओमफ्राय जेब्ला माबाफ्रा दोनथुमग्राफ्रा साननोसै अब्ला फैसायानो गिजिबोथ' हिसाबाव फैलाना बेफोरबायदि दा बेनिखायनो जोङो इसोरनि बोरखौ लानो थाखाय जोङो मोजां मुवाफोरखौ होनांगौ आरो गुफुं दा बेबादिनो पुस्ता जुनारफोरखौ इसोरनो बुलि बावबाय बेबायदि खालामो आरो गुफुं जुनारफोरखौ नागिरनोसै आरो पुस्ताफोरखौ हामफ्रोमफोरखौ होलिया आरो बेफोरबायदि आरो मोनसेल' रंनि जानांगौ आरो दा बेबायदि दा बै समाव बेबादिमोन आरो दा बेनिखायनो जोङो इसोरजों नाजाव जानाय बुलिया बेनो दा जोङो फिथाइ सामथाइजों बा जोंनि फिसिनाय जुनारफोरजों बा सोरबा हाबा बिदि गैलिया आबाद मावनायफ्रासो फिथाइ सामथाइजों बुलि बावबाय दा जेनेबा बिसोरो मोजां फिथाइफोरखौ लाबोबाय दा बेनिखायनो थाइजेननाय फिथाइफोरखौ मानो लाबोयो जोङो बे जाबाय इसोरा आशीर्बाद होनाय इसोरा हाखौ सृष्टि खालामबाय हाखौ दाबाय बिनिफ्राय मैगंफोर रज' होबाय आरो जोंनो इसोरा आबाद मावनानै जानो अधिकार होबाय मानो होनबा आदमखौ मावनो नोङो गोलोमदै खसरनानै मावनानै जानांगोन होनना बुंखादों ओंखायनो जोंनि मावनायाव इसोरा बोर होबाय आरो जोंनि आबाद फोथाराव सुजाइफोर रज'गोन होनखानानै इसोरा बुंखानायखा मानो होनबा जों मावख्रुबनानै जाखानांगोनखा बेफोरबायदि जेरै जों आबादनि गेजेराव सुजाइ रज'नायखौ हाग्राखौ फुनानै जों मोजां जोथोन लादों बिफांखौ आबादखौ थिग बेबादिनो जोंनि फोथायनायावबो बेबादिनो जेंना जेंसिफोर दङ बे जेंना जेंसिनि गेजेरजों नोंनि फोथायनायखौ थख' आलादायै नोङो जोथोन लानांगोन आरो बे हाग्रा बंग्रानिफ्राय जेंसि जेंलानिफ्राय सैथाननि आनजादफोरनिफ्राय नोंनि फोथायनायखौ नोङो थिख'यै आवथिनानै दोननांगोन आरो नोङो जेरैहाय जोगोनार बिफाङा मानलानायनि गेजेरावहाय लेवा बेन्दोंफ्रा बेखौ मानफबब्ला फिथाइ थायनो हानाय नङा बेखौ नारसिनगोन होसिनगोन होननानै मा खालामगोन बेफोरखौ फोसाबगोन दा थिग बेबादिनो जोंनि फोथायनायावबो जोंनि फोथायनायखौ नारसिननो थाखाय सैथाना बेबादि जोंखौ मा होनो साननायफोरखौ जोंनि मन'भाबफोरखौ बायदिसिना जों परिबर्तन खालामनो सेस्था खालामनो हागौ नाथाय नैबेफोराव जोङो गोग्लैयालासिनो जों सिदायै गसंथानानै बे हाबेलनि बुलि बावनायखौ नाजावजानाय बादि जोङो नाजावजाथावथाव जानानै थायोब्ला जोङो इसोरजों हमथां जानायखौ मोनगोन आरो दा थिग बेबादिनो जोङो बेबादिनो इसोरनो दान होनायफ्रावबो जोङो बेनो मोजां बुस्थुफोरखौ जोङो दान होयोब्ला इसोरा नाजावगोन आरो दा बेनिखायनो जोङो थाइजेननाय फिथाइफोरखौ आबाद मावग्राफ्रा गावनि जोगोनार बैसांनिफ्राय थाइजेननाय फिथाइफोरखौ लाबोयो सोरहाबा बेबादिनो थास'फोर लेस्रा मैगंफोर भिन्दिफोर जिखिनि गायो आरो थाइजेननायखौ बिसोरो इसोरनो होफैग्रोनोसै आरो दा बेखौहाय माने सोरबाफोर गिर्जानिफ्रानो बायस'नानै लांसिगोन आरो दा बेबादिनो मा जाबाय सोरबा आबाद मावग्रायासो आबाद मावनायनि फिथाइ सामथाइखौ होफैबाय आरो सोरबा जुनार फिसिग्राफ्रा जुनारखौनो होफैबाय दा गोबाङा जोङो जुनार होफैनायफोरखौ माने मा खालामो बिखा खामनाय मोनो एफा माने साफा जिनिसखौलाय बोरै हैनो नङा होमबा दा जेरैहाय सिपिनिफ्राय ओरै दिहुनबा 100आव फैयोब्ला सानसेखालि बिदिनो जादों गिर्जायाव हाबहैबाय फैसाया मात्र 20 थाखा गांसे 100 गांसे दं आरो थांलाय फैलायाव साहा लोंनो होननानै लानाय फैसा दं आरो आं सानो 20 थाखाखौ गिर्जायाव दान होगोन बेनिफ्राय 100खौ बिदिनो लोगोआव माबा माबि बायनानै लाबोसिन न'आव फैबा माबाफोर मैगंफोर बायनानै लाफानानै लादों आरो थांनानै जेब्ला गिर्जायाव हाबनानै दान होनायनि सम जायो लोगोसे लानाय फैसाया 20 थाखा बहा थाखो 100आसो फैबाय थायो आखायाव 100सो फैबाय थायो बे साननाय 100खौ दान होनो गोसो गैथ'वामोन आंबो 20 थाखाखौसो दोननो लादोंमोन 100नो मोनफैबाय थाखो
बे 100 मान फैबाय थागो दा सानबाय खनसे नङा खननै नङा खनथाम बख'बाय 100नो फैयो 20 थाखा बहा थाखो ओमफ्राय सानबाय नङा आंनि साननाया जायाखै ओंखायनो 100 फैबाय थादों आं 100खौनो होनांगौ आंनि दान होनाया खमद्राय जादों बेनिखायनो 100खौनो होनांसिगोन होननानै 100खौ होबाय आङो दे जिखियानो जादों फोरबो मुङै आंहा जेबो असान्थि गैया आं 100 फैबायब्ला 100नो होनोसै आं 20 थाखा दंमोनब्लाबो बेयो गोमानानै थाबाय बबेबा होजानांगौ नङा बेनिखायनो बे थाखोमाबाय बेनिखायनो आङो 100खौनो होनोसै होननानै होबाय आरो ओमफ्राय जेब्ला थांनानै आलासिनो ओंखाम जाहैयो बहाथो खामारदोंब्रा होननायब्ला दामाने 20 थाखाखौ होनो होननानै एक्सट्रा बेलेग मनायाव लादो बेक पकेटाव लादो आरो बिदि थाबाय आरो इसोराबो ओरैबायदि बावनानै बावगारहोदों आरो मानो होनबा जों इसोरनो बांसिन माबाखौसो होयोना औ खमखौसो ओरै मानसिफ्रा दा नोंसोर ओरैबायदि सानसेखालि मा जादों जोंहा सासे इसोरनि दास आरो गारिजों थांबाय थादों बे समावहाय बिसिनि गिर्जानि सासे मानसि फैनानै दे सार रथ' नोंखौ लोगो मोनबाय बिराद मोजां जाबाय मा जाखो आंना बुरिया डिलिभारि दिनै मेडिकेलाव एडमिट खालामनो फैसा गरसेबो गैया मा खालामबावनो ओमफ्राय बेना बे मा खालामबाय सिपिआव बेहा 200 थाखाल' दं दाना 200 थाखालाय मा मोदोमथोनो बेनो ओमफ्राय दाथ' मा खालामबावनांगौ जाखो दा फैसाफोर मोनोब्ला एसे नांगौमोन एरखम जाहैदों आरो दाना मा खालामनो गारियाव थांनानै साहा लोंनानै बे 200 ल'खासै आरो बे थावा बोरैबा सोनानै दोनखानाय दङ थांनानै जि जायगायाव थांगोन बेनिफ्राय थांनानै फैफिननो हागोन आरो थावा ओमफ्राय बेहा सिपिआव 200 थाखा दङ इसोरनि जिउआव होनदोंनो बेखौहाय नोङो बे सिपिआव थानाय 200 थाखाखौ बिनो हर बे सानदोंनो आंनो साहा पकेट ना साहा खरसा बनांगौ पकेटाव आरो साहा खरसा 200 थाखाल' आं बेखौ हरनो हानाय नङा बिनि गोसोआ बेबायदि आरो इसोरनि जिउआव होनगासिनो दङ नों बे 200 थाखाखौ उपाय गैया इसोरा थानायखौ बे हरथारनांबाय 200 थाखा बेफोरबायदि बेनिफ्राय जेब्ला बियो मोनसे न'खराव थांबाय बे जिखुनु थांगोन बेवहाय मोनसे न'खराव प्रार्थना खालामनो लिंनानै बेखौहाय 500 थाखा बिनो दान हरलायबाय 200 थाखा हरबाय ओरैहाय 300 थाखा हरबाय बेबायदि हालेलुया प्रेइज द लर्ड बेनिखायनो जोङो इसोरनो माबा होनायावहाय जों मा खालामनांगौ आखाइ आसिफ्रा ओरै जानो नाङा ओरै एसे जानांगौ आरो दा ओरै सासे मालिकआ मा होनदों सानसेखालि आलासि फैदों आलासि फैनायाव बिदिनो दाउ सिथार होबाय दाहोनाफोरखौ ओंखामखौ संबाय बेनिफ्राय दानिया ओंखामखौ होबाय आरो ओंखामखौ होबा रुवाथिखौ बुंबाय न'निया जाब थाब आलासिनो नायै हो होनना बुंबाय आलासिनो नायै हो न'निया जाब थाब होनना बुंबाय होमबा मिथिखाबाय आरो दानिया मा जानो दाहोना रुवाथिफ्रासो मावनानै जाखायो नालाय दानिया न'निफ्रा जाब थाब होनबाय नालाय आखाइया ओरै गुवार थांबाय थारमाने दाहोना रुवाथिफोरनो बुरजा हो आलासिफोरनो नायै हो होननानै एसे नायै हो थारमाने आलासिनो बुंनाया ओरैहाय दानिया आखाइया एसेल' ओरै थांबायना दाना आलासिनो एसे हो बेदरफ्रा न'निनो बुरजा हो मावग्राफोरनो दाहोना रुवाथिफोरनो बेबायदि जाहैबाय आरो जाया जाहोदों बेखौथ' एसे दाव खालामखानांगोन ना नङा होमबा दा बेखायनो जोंखौ इसोरा मोजाङै लाखियाबा मोजां देहा सुस्थ' लाखियाब्ला जोङो बेबादिनो बेखौहाय जुदि हामबाय होनाब्ला बे लाखियामोनब्लाथ' जोङो मोजाङै थांना थानो माबा हायामोन ना मावनो दांनो हायामोन दा बिदिनो हाजिरा खामला मावनोबो सानफ्रोमबो देहाया जुदि नोङो मोजां थायाब्ला मालाय न'आव हाजिरा मावहैगोन बोरैहाय नोङो दिनै मावना दिनै खर' साना लोमजाना थायोब्ला गाबोन मावाबानो मोनजाया बेनिखायनो सानफ्रोमबोनि थाखाय इसोरखौ हामबाय होनाया जोङो दरखारथार